हेल' लोगोफोर, नै जों दायो सुवालकुसि थांगासिनो। गामिनिफ्राय ओंखारलांदों, बेयो जोंनि गामि स्टार्टिं। जोङो थांगासिनो दङ सुवालकुसियाव। जों मानो थांदों, नायलांबाय थादों आंनि भिडिअनि गेजेरजों। लोगोफोर, ओरैबायदि माने लामायाबो हुवा नुवा आरोना एकदम। जों ओरै बरपेटा लाइन जाना फैदों। बेयावथ' दैमा दंना, साउलकुवा दैमा ना मा होनो, बेनि थाखाय बिदि खुवा आरोना, गारिफोरखौनो लामाफोरखौनो नुवा आरो। ओमफ्राय जों ओरै नगाव भेल्ला बिदि जानानै थांदों बरपेटाजों। बेनिफ्राय हाज' ना मा होनोथाय, बेखिनिखौ हाज' मोनदोंदां जोङो। ओमफ्राय ओरै नायलांबाय थादों, मानो फैदोंमोन। नै लोगोफोर, ओरैबायदि लाजोबनो लुगैखायोलै, मोजां मोजां अरिजिनेल पाट मुगानि दख'ना। मिथिखायोना, सुवालकुसियाथ' पाटनि थाखायनो मुंदांखा नालाय। लोगोफोर, आलासिनाव हाबदों जों फार्स्ट टाइम। आलासिया दागासिनो बेखौ, सादोर अर्डार फैदोंनो पाटनि। बेनिफ्राय जों मालिकनाव थांगोन। नै मालिकनियाबो बेनो, ओरैबायदि बुरजा उइभिंखा, गासिबो दायोलै, बर'फोर दंसै मेरला, मोजां मोजां दख'ना पाट मुगानि।